जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो गोबां बर' सुबुंफ्रानो बर' हारिनि सावथुन, बर' हारिनि एलबाम आरो बायदि बायदि भिडिअफोरखौ दासिमबो नाया। जेरै ब्लगिं भिडिअ, रादाब भिडिअ, बेफोर भिडिअखौ नाया। नाथाय जोंनि बर' हारिनि सुबुङानो गुबुन हारिनिखौसो नायनानै बैसोरखौसो जौगाथाय खालामो। नाथाय बर' सावथुननि जायबा एक्टर आरो जायबा एक्ट्रिसफोरा भाइराल जागोन, बिथांमोननि गाज्रि गाज्रि सावगारि, लं टं सावगारिफोर ओंखारगोन, बैसोरखौ नायगोन आरो बैसोरखौ बांसिन अनसायगोन। नाथाय बर' सावथुनखौ बेबायदि अनसायाखै। खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै। आंबो बे समाव एसे मोजाङैनो दङ। दिनैनि टपिकआनो जाहैबाय बिचा आरो गेमस्रि दैमारि। गेमस्रि दैमारिखौ लानानै बिचानि सावरायमेल जादों। दिनै चिरां जिल्ला बिचा आरो बिचा माने गासैबो बिचाखौनो होनजाबाय। दिनै नैबे बिथांमोना नायबानो जाबाय, र' आं देखायनि। नै बे सासे मेलेमजिबि सुबुङा बुंदों, जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफोरा दासिमबो नैबे समसिमबो बर' सावथुनखौ नाया। नाथाय भाइराल सावगारि बा भाइराल भिडिअखौ आंनो हर वाट्सएपाव हर आदा, बायदि बायदि हर होनग्राबो दङ। बे आरो नंगौ, आरो बे 100% सियर खोथा। नाथाय बर' सावथुनखौ मानो नाया? बर' सावथुनखौ बानायो एफा खस्थ' फैसा खरसा खालामनानै। नाथाय थेवब्लाबो बर' सावथुनखौ नायग्रा बांसिन सुबुं गैया। जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राथ' मा बुंबावनो, गुबुन हारिखौसो मदद खालामो, बर'जों बर'खौ नायबावलाया। जों माने इउटुबाव 4 बोसोरनि माखासे एक्सपिरियेन्स दङ। बेहाय जों बुंनो हायो, नोंखौलाय मानो साबस्क्राइब खालामब्रा, जोंहा हिन्दीनिसो नायगोन, जोंहा हारसाफोरनिखौ नायगोन, जोंहा गुबुन हारिनिखौ नायगोन, बेबायदि बुंग्राबो दङ। अब्ला जोंनि हारिया बोरै जौगागोन? इउटुबाव जौगाया। इउटुबाव दिनैसिमबो नैबे समसिमबो जोंनि बर' हारिनिफ्राय 1 मिलियन साबस्क्राइबार गोनां गैया। बि भइसआ बिथाङा हिन्दीआव बानायो, बेनिखायसो मोनदों। जोंनि बर' रावखौ रायलायनानै दिनैसिमबो 1 मिलियन साबस्क्राइबार गोनां सासेबो इउटुबार गैया। रिया ब्रह्म, अदेबानि आरबि फिल्म प्रडाक्सन, बिथांमोना एथ'बां खरसा खालामनानै सावथुन बानायो, मिउजिक भिडिअ बानायो। नाथाय दिनैसिमबो बिथांमोननि साबस्क्राइबारा 1 मिलियन जायाखै। जोंनिखौथ' नांलाया, जोंनिखौ 1 मिलियन नांलाया। मानोना जोंनि बर'फ्राबो एफाग्राब गैखाया। 1 मिलियना मा 10 लाख? 10 लाख बर'फोर गैया नामा? आं सानना मोनाखै बेखौनो। 10 लाख बर'फोर गैयाबो जानो हागौ, ना दंबो जानो हागौ। सेन्सासआव नायबाथ' दङ 30 लाख 40 लाख गाहाम बर'फोर दङ। आरो बर'आनो नर्थ इस्टनि बांसिन रायज्लायजानाय राव। अब्ला बर' हारिखौ मानो एफाग्राब बेबायदि खालामखो? नङा होमबा लोगोफोर? आरबि फिल्म प्रडाक्सन एफाग्राब खरसा बानायो, आयौ गवायाव थाङो, थाइलेन्डआव थाङो, बायदि बायदि फ्लाइट गाखोनानै मिउजिक भिडिअ लाबोयो बर' हारिनि थाखाय। अब्लाबो बिथांमोननि चेनेला दिनैसिमबो 1 मिलियन साबस्क्राइबार गैया। जोबोर आसरित बाथ्रा बियो। नाथाय जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरा, आं गासिखौबो होनाखै, माखासे सुबुंफोरा गुबुन हारिनि भिडिअ नायो, गुबुन हारिखौसो साबस्क्राइब खालामो, सापर्ट खालामो। लाभ इउ फ्रम बड'लेण्ड, लाभ फ्रम क'क्राझार, लाभ फ्रम बाक्सा, बायदि बायदि कमेन्ट हरो गुबुन हारिनि इउटुबारफोरनि भिडिअनि गेजेराव। आं बेखौ जेबो गाज्रि मोनाखै। हरनांगौ नंगौ। थेवब्लाबो बर' हारिखौबो एसे अनसायनांगौ। जुदि बर' रावखौनो नोंथांमोना जेबो अनसायाबा माबोरै जानो? बोरै जौगागोन बर' इउटुबारफ्रा? बोरै बर' इउटुबारफ्रा जानो हागोन हिन्दी इउटुबार बायदि? बा हारसाफोरनियाबो कत्थ' सापर्ट खालामलायो। नै डिम्पु बर'आ, बिनाबो 1 मिलियन साबस्क्राइबार बारलांबाय। बिका सेट्रि दं सासे, बेबो एसामिस राव भिडिअ खालामो, बिसिनाबो गेदेर जालांबाय चेनेला। नाथाय जोंनि बर' हारिनिफ्राय बर' राव बायनानै बेबायदि गेदेर चेनेल गैफेरा बा गैथ'वा। थागोनबो जानो हागौ उनाव लासै। नाथाय जोंनि बर'फोरा बर'जों बर' सापर्ट खालामबायो। माने बर'जों बर' माहाजोन जालायबाथाय गोसोआव खें मोनो मा, बेनिखायनो सापर्ट खालामलायनो नागिरा। जोंनि टपिकआ बे नङा। जोंनि टपिकआनो जाहैबाय बिचा आरो गेमस्रि दैमारि। गेमस्रि दैमारिया थांनाय बावैसो सान सिगां, अदेबानि बैसागो बोथोरनि समाव मोनसे गावनि जिडि प्रडाक्सन होननाय मोनसे चेनेलाव मिउजिक भिडिअ बानायदोंमोन। बे मिउजिक भिडिअ गोबां आर्टिस्टफोरा, बिचानि गोबां आर्टिस्टफोरा बाहागो लादोंमोन। दा बेखौ लानानै बिचाया दुखु मोनदों, मानोना गेमस्रि दैमारिखौ बिचानिफ्राय एरख'खानाय जायोमोन। गेमस्रि दैमारिनि भिडिअ भाइराल जादोंमोन। गेमस्रि दैमारिनि माखासे गाज्रि भिडिअ, लं टं भिडिअ भाइराल जादोंमोन। बेनि उनाव बिचाया एक्सन लादोंमोन। एक्सना जाहैबाय बिचायाव गेमस्रि दैमारिया गैला, एरख'बाय। दा बिचाया मा बुंदों गेमस्रि दैमारिनि सायाव, बेखौ नोंथांमोना ससे खोनासंबानो जाबाय। आं माखासे भिडिअखौ देखायनानै नैबे आंनि आखायावनो देखायगोन आङो। आं नैबे उनाव देखाया, स्क्रिनाव देखाया, नैबे मोनसे मबाइलाव देखायगोन आङो। नायबानो जाबाय। 1 मिनिट। चेनेलनि बुस्थु बेयो
जोंनि कन्ट्रलावहाय इन्डियानि कन्ट्रलाव गावबा गावनि टेलेन्टखौ बेवहाय आपल'ड खालामनो हायो नङा होमबा खिन्थु जोंनि मानसिफोरा बिथांखौ हेल्प बिनाङा बिथांखौ माने इनकारेज खालामनाङा जोंनि मानसिफ्रा मानोना बेखौ गाज्रि होननानै मिथिखायोब्ला गाज्रि मानसिखौ जुदि आफाद होयोब्ला गाज्रि मानसि जुदि नोङो जनाय गसंनाय खालामोब्ला नोंबोथ' गाज्रि मोनो बेनिखायनो जोङो बिथाङा मा बुंदों खोनाखाबाय जानांगौ गाज्रि मानसिखौनो जुदि मोजां मोननानै आखाइ खबोबा गाज्रि मानसिखौनो जुदि सापर्ट होयोबा बेबायदि होननानै बुंदों इयुन जोलैया मा जागोन बेखौ सानदों बेखिनियानो नोंथांमोना मा बुंनो सानो आंथ' जेबो बुंनो साना गेमस्रि दैमारिनि सायाव आं जेबो बुंनो साना बिसानि सायाव आं जेबो बुंनो साना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय आं मिथिखायो गोबाङानो गेमस्रि दैमारिनिबो सापर्टार दङ गोबाङानो बिसानिबो सापर्टार दङ नाथाय आं बेनि सायाव जेबो बुंनो साना माखासे गोनां बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनानै बुंबानो जाबाय जानला मोनला खोथाखौ दा बुंहर माखासे बाथ्राफोरखौ गोथौवै साननानै नायग्रो बेनि उनावसो कमेन्ट बक्सनि गेजेराव कमेन्टखौ हरबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि बर' हारिया अरायसम थांनानै थाथों आरो जोंनि जिउआबो अरायसम नोंथांमोननि जिउआबो अरायसम गोलाव जाबाय थाथों।